सासे सासे साख्रि होग्रालाय सा फोरोंनाया बिनि फिननायखौ होथों आंनो। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो दानि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारा रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै मा रादाय होदोंमोन बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायग्रोदो। बिनि गेजेरजों जोंहा रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारी सारनि हेंथायै थामहिनबा इउपिपिएलनि हेंथायै मानव गेदेर प्रमद बर सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो। स' नोंथांमोना बेफोर भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। 5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन, थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन। एनडिपिजों लोगोसे एनडिपि एफेक्टेड एरियानि लाइमोनफोरखौ न'खराव सासे सासे साख्रि होग्रालाय बिथाङा बिनि फिननायखौ होथों। सा फोरोंनाया बिनि फिननायखौ होथों आंनो। आरो मा होनदों, न'खराव सासेल' फिसा हिनजावसा गोरों दंब्ला बिनो साख्रि होनाय बहा थांखो बिथांनि रादायालाय? आरो दंबावो, इउपिपिएल सरकारा रायजो राजानि दुखु दाहानि सरकार जागोन। मालानिफ्राय दुखु दाहानि सरकार जाखो? एसेबां दुखु दाहानि सरकारब्ला बिथांमोना मानो साख्रिनि मुङाव जोंबायदि गैजायै मानसिफोरनिफ्राय 8 लाखनिफ्राय लानानै 12 लाख 10 लाख बिनांगौ? मानो बिनांगौ? फिननाय होथों सा फोरोंनाया। बिथांनि एगेन्स्टआव दिनै गसंगोन आं न'आवनो जिरायनानै थाया। गिया आं बिथांखौ बिथांनि कमिटमेन्ट बायदियै आं बुंदों। आरो बुंबावदोंमोन 5 बोसोराव 10,000 लाइमोनफोरखौ पारा मिलिटारि आरो गुबुन गुबुन गभ साख्रियाव थाइसेबो फैसा लायालासे होगोन। बहा थांदों बे कमिटमेन्टआ? सा फोरोंनायनि कमिटमेन्टआ? रायजो राजा आइ आफाफोर बिथांमोनखौ दिनै जों नुबाय माबायदि बिथांमोना दिनैहाय माने नंखाय रादाय होनानै जोंनि बिमा बिफा रोङै रायैफोरनि भटखौ माबायदि खावनो नाजागासिनो दङ। आरो मा खालामबावदों नै इउपिपिएल सरकारा बिपिएफ बायदि मावग्रा नङा, थगायग्रा नङा, नाथाय रायजो राजानि सरकार जाथारगोन। बारे 5 बोसोरनि सिगां आइ आफामोन बिथांमोननि कमिटमेन्टआ माबायदिमोन? आरो बुंबावदों 5 बोसोराव मावफुंनो हायाब्ला इउपिपिएलखौ रायजोफ्रा फोथायनो नाङा आरो जोगारनो हागोन। बे कमिटमेन्टआ नाय। दिनै बिखा फोनांनानै बुंदों आं 10 years थाखाय इउपिपिएलआव थानाय मानसि हाजिरा मावनानै आइ आफाया रोङा, अब्लाबो दिनै बेबायदि स्टेजआव आंखौ फोरोंनाय जों जेननानै थाया। बिथाङा आंखौ फोरोंदोंसो। जों सानदोंमोन साख्रि लानानै मोजां जिबन खुंगोन, जों सुख सान्ति खुंगोन होननानै। नाथाय बिथाङा दिनै फोरोंदों आंखौ सासे न'आव खालिनि मावग्रा जानो ओंखारफा होननानैसो फोरोंदों। बिथांजों आं बोरै मा खालामगोन, फेस खालामगोन आं। सा फोरोंनाया फिननाय होथों। बिथां नाय दिनै मोनसेबो खामानि जायाखै। बिसोरो बखियोल'। बिपिएफआ गाज्रि जाबाय बे जोब्बाय। नाथाय बिथांमोना एन्टि कारापसन गभर्नमेन्ट। वेर इज एन्टि कारापसन? प्रमद बर बिथाङा फिननाय होदों। थाइसेबो लायालासे साख्रि होग्रा बिथाङा आइपिअ थाङोब्ला क'क्राझार सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआव थाङोब्ला आइ आफामोन लाइन जानानै थानांगौ जोङो। नाथाय जोंनि लोगोफोरनिफ्राय खोनायो आरो आंनो सासे बिरजानाय मानसि हिसाबै आं मोनथिया नामा। दा बेखायनो रायजो राजाफोर आं सङै मोनबाय। आं सानहाबबाय बबेयाव थायोब्ला आं साबसिन जागोन। नाथाय आं लास्टआव नुदों, अबजार्भ खालामदों, बे निसिरा ओनसोलाव साराखौ आं अबजार्भ खालामदों। सारा बै समाव जेनब्लाबो बिथाङा ओरैनो फासयनानै थायाखै। रायजो राजानिखौ नायदों, एसे हनैब्लाबो हैदों। नाथाय बिथांमोनखौ देरहानानै नुबाय। बिसोर लंकायाव थांब्ला राबनसो होननाय रावा सैथो आरो। नाथाय सार जेम्सखौ आं मोजां मोननानै आंनो हारसिं सासे आंनि मादैनि थ्रुयै कन्टेक्ट खालामनानै आं सार जेम्सखौ सापर्ट होगोन बे बाराव होननानै आं बिखा फोनांनानै फैदों। आरो गोबां लाइमोनफोर दङ। आरो आं रायजो राजाखौ खावलायो, फैसाखौ होयोब्ला बे फैसाखौ लायाला पापसो जागोन। मानोना बे फैसाया बिसोरनि थैजों खामायनाय नङा। फैसाखौ जासियोब्ला मानोना बे फैसाया बिसोरनि थैजों खामायनाय नङा। रायजो राजाखौ आं खावलायो। माने आं बिराद रागा जोंफ्रुनानै दिनै
सारजों लोगो लागोन आरो सारनि जानानै बुंदों आं होननानै आं फैदों। नाथाय आं सारखौ खावलायो बिथाङा देरहानानै थाङोब्ला रायजो राजानि मोजां खामानि मावगोन आरो जोंबो स्टेन्ड खालामगोन सारजों। आं बेखायनो बेयाव सफैनाय नोंथांमोन साफ्रोमबो बिमा बिफाजों समान गासैखौबो खावलायो। आंनि बिमाया हाजिरा मावनानै जायो, दासिमबो बिसोरो UPPLनो भट होयो। आं खावलायगासिनो दङ, नाथाय बिसोरो ओरैबायदि थगायना दोनबाय उननि रायो नालाय जोंनि गामिनि बेबायदि। आं लाजिया, बुंनो लाजिया आङो। आरो बिथाङा आंजों फेस खालामदों। सार फेरेंगाखौ लोगो लानानै जुदि बिथाङा सोङोब्ला आं बुंगोन नोंथांनि कमिटमेन्ट्सबाबो वेर इज योर कमिटमेन्ट सार? वेर इज योर एन्टि कारापसन गभर्नमेन्ट सार? वेर इज योर रायजो राजानि सरकार सार? बेखायनो रायजो राजाफोर आं खावलायो नोंथांमोना बयबो लोब लोबै जोंनि बे सारखौ देरहाहोनो थाखाय, सारनि खामानि मावनो थाखाय जोङो सम जाबाय। 5 बोसोरावनो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि मावदोंब्ला 10 years बिथांमोना चान्स होयोब्ला माबायदि जागोन? दाम दर सोदा अमा आरो दाउफोरखौ जेरै फानो बेबायदि दाम दर सोदा साख्रिया। नोंथाङा 1 लाख होनो हायाब्ला 2 लाख होनो हायाब्ला 1 लाख 2 लाखआ जेबो नङा बिसोरनि थाखाय। सार फेरेंगा फिननाय होदों आरो दावबायसो सिगांनो नोंथांमोना नुबाय सार फेरेंगानि आखुआ माबायदि। एसे पाब्लिक गैयैफोरखौ नायनो नालांदों। गावनि रिलेटिभ्स, गावनि फिसाजो बिथांमोनखौसो साख्रि होलांबाय। मा जों बिथांमोननि जाना खामानि मावाखैमोन? बे मिडियानि गेजेरजों सार फेरेंगानिसिम थांदों बे मेसेजआ। बिथाङा फिननाय होदों, बेखौ माबायदि फिननाय होयो? रायजो राजाफोर आं खावलायो अन्नानैहाय नोंसोरहाबो न'खराव फरायनाय जोंबायदि दुखुया आं गोरिबजों फैनायखौ मिथिगौ, नाथाय आं सारखौ खावलायदों आरो आं सारखौ बुंदोंमोन नोंथाङा माने सासे मोजां लिडार जानांगौ आरोबाव साबसिन लिडार जानो थाखाय आं खावलायो। आरो फैगोन बे भटआव फेरेंगाखौ जों गल बासोनानै फेजेनगोन जों। नायनि सार फेरेंगाया माबायदि। इउथफोरखौ फैसा जासियोब्ला इउथफ्रा लागोन, बिनिफ्राय फैसाखौ लागोन। मानोना फैसाया बिनि नङा, थैजों खामायनाय फैसा नङा बिनि बियो। जोंनि गोरिब दुखियाफोरनि गथ'फोरनि माखासे साख्रिनि मुङाव लानाय फैसासो बियो, माखासे खारापसो फैसासो बियो। बेखौ लायाबा पापसो जागोन। 16 नाम्बाराव UPPLनि मोजां दैदेनगिरि गैयामोन नामा? गैयामोन नामा? बे कुइसनखौ फिननायखौ होदों सार प्रमद बर'आ। आंबो सासे एबसुआव मावबोनाय मानसि, आं ओरैनो जेननानै थाया। बिथांमोना फोरोंदोंसो आंखौ नों रायजो राजानि ओंखारनांगौ होननानै नेगेटिभ बिथांमोना आंखौ फोरोंदोंसो। दिनै स्टेन्ड खालामगोन आंनि थांखिया पलिटिक्सआव आगान होनायनि नङामोन, नाथाय खालामखांना दुखु मोनदों। जों जाबाय आरोबाव बे 5 बोसोराव बिसोर देरहायोब्ला माबायदि गभर्नमेन्ट सोलिगोन बिसोरलाय? बेखायनो रायजो राजाफोर लाब गैया, बिसोरनि बुंनाय रावफोराव गोजावनो नाङा। जोङो बे फैगौ बिसायख'थियाव सार जेम्सखौनो बांसिन भट होनानै देरहाहोनो थांखि लानांगौ। आखाइखौ बयबो। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय, खोनाखाबाय, बुजिखाबाय नङा होनब्ला? दिनै रायजो राजाफ्रा दानि हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारखौहाय मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजिनो हाखाबाय। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव रायजो राजाफ्रा सोरनो भट होनांगौ जों बेखौ बुजिनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।